हेलौ फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आंनो गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय एकदम फुंनिफ्रायनो आङो भिडिअखौ सुरु खालामबाय आरोना दा जोंहा दिनै खामानि दङ बहुद माने मा बुङो नाफाम देनो नागिरदों जोंहा आइ बिखुनजोआ थ' बेखायनो आङो आइ बिखुनजोजों भिडिअ लाफानोसै ओमफ्राय एसे नाफामखौ बोरै देयो आंथ' देफेराखै एबारसो फार्स्ट टाइम देफेरगोन ओमफ्राय मिन्थिना लानोसै मारै देयो मिन्थियो एसे थेवबो आंनि आखाइजों मावथारनो मोनाखै आरोना दा थ' दिनैहाय आङो आइजों एसे मावफानोसै ओमफ्राय मारै खालामो नोंथांमोननोबो शेयार खालामसै मिन्थिखायो बांसिनानो थेवबो आंनि भिडिअ दिनै माने आंनि ब्लग आंनि चेनेलाव दिनै लाबोनाय जाबाय आरोना बे भिडिअखौ थ' नोंथांमोना नायबाय था आरोना फार्स्टआवनो आङो दासो बेरेफुंजानि साहा लोंगोन ओमफ्राय जानाय लोंनायखौबो मावखांसै बेनि उनावसो नाफामखौ देनोसै थ' नायबाय था दे मोजां मोनबासो आरोना आंनि भिडिअआ बेनो दिनै ना नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय था ना थास'खौ नै जोंहा एसे हानानै फोरानस्रोदों मानो होनबा दा देबा दै जेब ओंखारगोन ना बेखायनो ओमफ्राय थास' गोसोमखौ मोनबा साबसिन जागौमोन जोंहा थास' गोसोमा खाथियावबो गैया मोनासै दा बेखौनो होनाय जाबाय दुध दालिखौ बैसागुआव एवफुंनांगौ एसे रानथोंसै ने बैसागुआव जानांगौ ना ने हमनाय जायाखैब्रा बेयावसो हमफेरा नालाय उवालखौबो मादियो नाफाम बाथोन मोनजाब्ला सोरनाबा एवनाय मोनामब्ला गोसोआ आंनि बोरैबा मोनो मोजां मोनथारगौ नै मा गारबानो फेनांगौ आं बिखुनजो आरो बिहामजो नाफाम बाथोन देगासिनो बाथोन नङाब्रा अ सरि नाफाम देगासिनो बाथोनानो आं बैसागुआव लास्लिमलायनाय ओरै आसि सोलाबलायनाय दा आफाखौसो देनाङोलै दे बरिया देबाय था दे बैसागुआवसो मोनजागोन दा मोनजाथ'वा मास मोनसे मोननैनि उनाव मोनजागोन थेवबो बैसागुनि स्पेशेल बादिना आदसा थ' नायसै बैसागुआव मोनजायोना मोनजाया दुदालि थास' थारमाने आदार हाब रोङो माथो नोंबो मा देदों बियो एसे गोसा दे बा बडि जागोन नोङो बिदि खालामबाय थाबा बडि मिथिबाय बैसागु सोलानो मोनगोन नामा आसार एबार ना गोरानखौ होबाय जा मोजां जाखादों बांद्राय माने जोंना नाया फुख्रियावनो माबानाय ने माने ना गोदान होनोसैयाव गोजाम नाखौ सेस हानजोबदों जोंहा
ओमफ्राय बेखौनो फोरानना दोनदों दा बेखौनो देनोसै ना गिदिरबो दं नालाय सुखौ एसे गारबाय ने बरिया मोजां स्रेम स्रेम जाखाबाय जावदों फोरजां आंहाथ' फोरजाङानो होना फोरजां ना मा होनो ओरै जायानो जायालै नहय आंना जायानो देनोसै एबार इथिं थाया नै जोंहा सोजेनसै माने बांसिन औवा हासुङाव सोयोमोन ना ओमफ्राय जोंहा औवा हासुंखौ दाननाय जायासै बेनिखायनो इदियाव सोनोसै सिसानियाव फिसायाव सोजेन नायनोसै बेयो आंनि जोंहा फुक्का गोथाव जादे गोथाव मोदोमफ्रु एकदम गामि दाबथाम दाबदै मोनामलायनाय ना आयै गामि मोदोमहैनानै एवबाथाय नाफाम बाथोन मोनजाब्ला दायो सोगोन र' बेहाय फार्स्ट सोगोरबाय आरो ना फिसायाव दा खेबसेनो गिदिराव सोनोसै औवा हासुं मोनबा मोजां जागौमोन ओमफ्राय बाहाय थालिर बिलाइ होनोसै थालिर बिलाइ गोरान ओमफ्राय खारैखौ एसे सोना होनोसै सायाव खारै माबाखौ गुन्द्राखौ एम्फौ हाबिनि ओइ आफा फैबाय नाफामा नै जाबाय जायाखै जासिगोन ना जाजासिगोन ना जाबाय एबार नाफाम सोबजेनबाय ओमफ्राय थालिर बिलाइ गोरान खोबबाय आरो बेनि सायाव खारै गोरान खोबावबाय खारै गोरान फिथरखौ ओमफ्राय खोबनोसै एबार दुक्का गोथाव जादे बैसागुनि जाबाय एबार नै जोंहा मिस्टार बेस्ट'आ तामाम नै जोंना बेदरा माबायदि जायो बरिया गोथाव जाखायोना बेस्थ' पापर एवदों नै पापर ओइथिं दालि बा देन्जारे बेलथायलायखादों दे माने मा बुङो मा बुङो पापर एवगासिनो ओमफ्राय पापर एवखांनायनि उनावहा दा बेदरखौ एवनोसै दालियाबो मोनखाबाय माला संनाय एकदम दिनै सानसे न'आव गैयामोन बियो मिथिबायना सोरांबाय साहा लोंबाय ओंखाम जाबाय ओमफ्राय होलांबाय उदालगुरियाव सोरजोंबा ओमफ्राय दासो फैनानै आंजों ओंखाम ओंख्रि संनो जाबाय बिदि नङा आरोना आं ओंखाम ओंख्रिखौ संखाबाय खालि बे पापर एवदोंमोन होनबा आं पापरखौ एवनो मोजां मोना बेदरखौबो एवगोनदां ना दे बिदिब्ला अबथारै मोनानि जानाय लोंनाया रेडि जागासिनो दा जेब्ला मोनखांगोन अब्ला जोङो मोनानि जानायखौ जासिगोन ना मा बुङो बेनोसै दिनैनि भिडिअआ एन्डिं खालामसिगोन नामा दे बिदिब्ला अके दे बिदिब्ला चेनेल नोंहा जेडिएक्स नि ब्लग दंखायो जेडिएक्सनि ब्लग दंखायो बाव बेखौ नायबाय था ओमफ्राय आंखौबो नायबाय था थ' नोंथांमोना दिनै
नि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो आंबोथ' नायाखै मा खालामदों मा खालामाखै जेब्ला नों जेब्ला आङो माबा गाबोन आं गाबोन थांगोन ना बेखौ नायबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना जानायदों ओमफ्राय माबायदि जाखो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय नाफाम देनाया माबायदि जाखो जोंहा आइ बिखुनजोजों जों ओमफ्राय बेनोसै मोजां मोनदोंबा खालामनाय जाबाय बाय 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 बाय